माने जिल्ला आरो आनसलिक बाथौ गौथुमा बेवहाय कनफारेन्स खुंदों आरो दिनै जोबथा दिनाव आंखौ हांख्रायहरनायलाय आङो दिनै बेवहाय नुजाफैदों आरो नुजाफैनानै मोनसे धोरोमारि बियो मोनसे जथुम गतिके बेवहाय जि आबहावा बेखौ मोनफैनानै जोबोद मोजां मोनदों आरो आरज गाबफुनाय समावनो आङो सौफैदों गतिके बे मोनसे जिथु माने मा होनो गौथुमा कनफारेन्सनि गेजेरजों हाबाफारि लानानै खामानि मावबाय थादों बियो जोबोद बाख्नायथाव बेजों आं सानो बर' समाजा बायदिसिना बिथिङाव माने जिथु खामानि मावनाय बे खामानि मावनायनि बेलायाव माने जथेस्थ मोनसे डिसिप्लिन फर्मजों थांनो हागोन आरो बयबो माने मोनसे गेबें लामाखौ हमनो हागोन माने हमलांनो हागोन आरो गाव गावनि गोरोन्थिफोरखौ सुद्रायनानै लानो हागोन गावहा मोनसे गावखौनो गाव मायाव दं गाव माबायदि गावनि मावनाय दांनाया गोरोन्थि ना थार गावनि साननाया गोरोन्थि ना थार बेखौ हमदांनो हानाय गोहोखौ बे इसोर सिबिनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्राल' नङा गासै बर' सुबुङानो हमनो हागोन आरो बिनि दारै आं सानो गावखौ सोलायनानै लानायाव जथेस्थ मुलाम्फा जागोन माखासे समाव जों नुनो मोनो ना जेब्ला धोरोमनि बेलायाव मानसिफ्रा सांग्रांथि फैयो बे सांग्रांथि फैयोब्ला बेफोर बाथ्राफ्रा फैयो बयहाबो गावबा गाव खान्थिनि गेजेरजों हाबाफारि लानाय खामानि मावनो थांनायाव बबेबा धोरोमनि माने बबेबा हाबाफारिया जुदि बबेबा धोरोमाव आघात होनो नागिरोब्ला बेवहाय बेफ्राव बाथ्रा दान्थे दुन्थे जायो बे स्वाभाबिक बयबो उन्दुनानै थायोब्ला सान्थि जायो आरो जेब्ला बयबो सिखारनानै फायखानायाव थांब्लाबोथ' थाब ओंखारैनि रागा जोंलाय लायोना बेनो आरो गासैबो